हाय लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि गुबुन मोनसे भिडिअ फरायहरनाय थाबाय दिवाली जोबनायनि उनाव दिनैसो ब्लग बानायदों आरो जोंनि दिवालीयाव लाइट लगायनायफोरखौ बख'नायानो जायाखै सिगांथिबो दङ बिदिनो ओमफ्राय दा मोनायाव बख'नोसै गोजां बोथोरनि जि जोम बख'नो नागिरदों माने बक्सफोराव बेगाव सोना दोननाय जायोना नै पेपार लाना माने आलमारियाव बनांगोन आरोना एकदम आलाय सिलाय आङो दिहुननानै लाखाजोब्बाय गासैखौबो बेखौनो नोंथांमोनजों आं शेयार खालामनो होनना भिडिअ बानायदों लोगोफोर आलाय सिलाय जाजोबना दं बेबायदि गासैखौबो दिहुनजोबना लाबाय बेफोरखौ बासि बासि माने बेगाव सोनोसै ओमफ्राय गोजां बोथोरनिखौ दिहुननोसै स्वेटारफोरखौ आंनिया बेफोरखौ मावला मावनायावनो सानसे जायो आरोना दाथ' माने सानाबो गुसुं जाबोबाय नालाय दसे खामानि मावबानो टाइमा माबायदि थाङो हमनोनो हाया ओंखायनो नै बेखौ मावना लानोसै लोगोफोर आंनिया जाबाय आरोना स्रां खालामबायानो आं आलमारिखौ दिन्थिनि आं नोंथांमोन नै बे लाइन मोनसे आंनि लेगिन्स आरोना ओमफ्राय बे बाबुनि बेखिनियावनो दोनो नै बेयाव सुननिफोर दोङो बेबायदि जाबना दोनबाय स्र' जाना थाबा मोजां मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय गावबा गाव माने लेगिन्सनि लेगिन्स प्लाज'नि प्लाज' बेबायदि जाना थाबा नागिरनायाव सहस जायो बेखिनिखौ दा आङो प्रेस खालामनांसिगोन दिनै स्र' खालामना दोनबाय आरोना गोजां बोथोरनि जियाबो गांनैसो दिहुनबाय जिथु जेकेट गिदिर गिदिरथार बेखौ दिहुनथ'वाखै लासैनो दिहुनसिगोन गेजेरावनो बाबुनि बिजाबफोरबो दङ बेवहाय माने ग्रामार खायसे डायरि नै बेबायदि खामानि मावनायनि गेजेरावनो आङो सुन पाप्रिबो जाहोलांदों आरोना सुन पाप्रिया मेन दिवालियाव बेवहाय स' बयबो एसेब्लाबो जायो खोमा जोंबो बिराद मोजां मोनो आरोना जानो बाबुआबो जायो बाबुआ खावसे जाना दोनबाय ओमफ्राय आं जागासिनो दा आरो हासबेन्ड ओंखाम जाना थांखांबाय फैदोंमोन बेबो ओंखाम जाना थांबाय आरोना बेलेगाव थांगोन नालाय अफिसनिफ्राय मावना लाग्रोनोसै लोगोफोर दैलिनि खामानियाथ' बेनोसै आरोना जेरैहाय न' बां लिरनाय खांसि खुरै सुनाय जि जोम सुनाय बेथ' दैलि बयनिबो माने न'खराव जाखायो आंनियाबो बेनो सोलिगासिनो दा मावना लाग्रोनोसै लोगोफोर मोनाबाय आरोना दा माने दहाय खामानि मावखांनानै लेट जालायलांदों ओमफ्राय दा मार्केटाव थांनो ओंखारदों एसे शपिं खालामनो देलायनाय बुस्थु नांगौ जाना दं आरोना ओमफ्राय आंनि लोगो सासे फैगोन बेंगलि बियो बङाइगावनि आरोना आसामनिनो स' सानैबो थांगोन जों दा जों सानैजों बासाव थांगोन आरोना बासजों फ्रि एक्सुवेलि दिल्लीयाव लेडिसफोरनि थाखाय दिल्लीखौ ना फ्रि होदों आरो सफैबाय लोगोफोर जोङो मार्केटाव बै बासाव फैदोंमोन आरोना आंनि लोगोआनो बेबायदि कार्डखौ लानांगौ जायो आरोना बेनो थांनोसै लामा बारनानै जोङो किंसवे केम्प होनो बे मार्केटखौ लोगो आंनिया कस्मेटिक दुकान कस्मेटिকৰ বস্তু কিনিব আহিছে আমি দুইটাই কিনিম আৰু আজি চাই লওঁ बेवहायनो लादोंमोन जों आसान थांनोसै गल्डनि बायदि नुदोंना गल्डनियानो आरोना इयो बेखौ नायनायदो जोङो दा आंनि लोगोआबो लानो नागिरदों ভাল লাগিছে অঁ ধুনীয়া লাগিছে बिराट अच्छा ना भैया ভাল লাগিছে ডিজাইনটো ভাল লাগিছে আৰু तुम्हारे सामने सेल्फी दिखाओ ना फिर देखो फिर भी आईने में देखने में मजा आता है इसमें इतना नहीं अच्छा लगेगा भैया देखो ना सेल्फी लेके बड़ा करके भी देख सकते हो साइड करके भी देख सकते हो हां सुना सुना नहीं अलग से कुछ है तो আমি দুইটাই লোক মানে শোনা পুরা নহয় ক'ত ফুৰিব গ'লে ভাল লাগে আছে আৰু তাত ক'ত ফুৰিব গ'লে আৰু এইবিলাক কৰি আৰু দিল্লীতেও দিল্লীত ইমান সেইখন ইয়াত য'ত বহি আছে গ'লে এইবিলাক কৰিব পৰা যায় আৰু ভাল লাগিছে ধুনীয়া কৰা নাই 1000 টাকা 1000 টাকা बच्चे को गिनने पड़ेंगे ना इसका सामान नहीं तो वो दिक्कत आ जाएगी लोगोफोर न' सफैबाय आरोना ओमफ्राय मम' लाबोफादोंमोन मम'खौ जाखांबाय जोङो ओमफ्राय मा लाबोदो बेखौनो जों सानैजों नायगासिनो
नै बेखिनिखौ लाबोदो ओमफ्राय बेथिं लोगो आंनि नाइटिफोर आरोना बेखौबो लाबोदोंमोन दा थांसै हाथायाव আনিছে মিজিং নাইটিও আনিছে আৰু ধুনীয়া লাগিছে আৰু নাইটিবিলাক কালাৰবিলাক ক'বচোন কেনে লাগিছে আৰু কমেণ্ট কৰি এই এটা পিংক কালাৰ আৰু ইয়াতে আছে এইটো ধুনীয়া লাগিছে কালাৰটো পিংক কালাৰ গোটেইকেইটা কালাৰে ভাল লাগিছে আৰু এইটো অঁ এইটো এটা আছে পিংক কালাৰ দেখিছোঁ কেনে লাগিছে ধুনীয়া লাগিছে না হা এইবিলাক আনিছে যে ধুনীয়া লাগিছে ময়ো কেতিয়া যাম আৰু ময়ো কেতিয়া আনিব লাগিব আৰু যাম কেতিয়া আজি অলপ জলদি হ'ল আৰু দিল্লীত তাৰমানে কি এইবিলাক গলৰ বস্তুবিলাক কৰি ওলাব নোৱাৰে আৰু ক'তো ইয়াতে ষ্টৰিবিলাক হৈ থাকে তো চিন ঠাইবিলাক বেছি হৈ থাকে ইয়াতে আৰু ক'ৰবাত পাৰ্টি চাৰ্টি হ'লে লাগিছোঁ সেইকাৰণে আৰু এই যে এইবিলাক ধুনীয়া আৰু চিটি গল্ডৰ ধুনীয়া লাগিছে আৰু ইয়াতে আপোনালোক আহিব আৰু এতিয়া কিনিব পাৰিব শ্বপিং কৰিব কেম্পত দিল্লীত এটা জেগা আছে কেম্প কিংছে কেম্প তাৰ পৰা কিনিব পাৰিব এই বস্তুটো আপুনি ধুনীয়া আছে তাতে গলাৰ ছেটবিলাকো ধুনীয়া দেখালোঁ ভিডিঅ'ত আমি যে আজি দেখাইছোঁ আৰু মোৰ ঘৰ অসমত আৰু বঙাইগাঁও মোৰ ঘৰ বঙাইগাঁৱত তাতে বৰপেটা জানে আপোনালোকে এতিয়া যা চব্জি আনিব এতিয়া আৰু চব্জি আনিব যাওঁ আৰু চাই থাকিব ভিডিঅ'টো ভাল লাগিলে আৰু ই কৰি দিব এটা লাইক শ্বেয়াৰ কৰি দিব তাইৰো চেনেল আছে पुरबी मण्डल मोर फेसबुक चेनेल আছে आरो पुरबी मण्डल मैगं लाना फैबाय लोगोफोर फ्रेशबो जाबाय आरोना आङो ओमफ्राय दा डिनारनि रेडि खालामनोसै लोगोआ थांबाय आंनिया जों खाथि खाथि थालायो ओमफ्राय गेजेर गेजेर बिदिनो थांलाय फैलाय खालामो बिनोबो दिनै मोननैसो बुस्थु नांगौ होननायखाय सानैजों जों मार्केटाव थांदोंमोन आरोना ओमफ्राय लाबोबाय माबा माबि बायनानै स' बिदिब्ला बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ फिन लोगो मोनफिनगोन गुड नाइट बाय बाय